दानिया सारजों लोगोसे सफैफानो हाबावदों बिदा गेदेर जनिल कुमार ब्रह्म क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ इपिपिएलनि प्रेसिडेन्ट लाइमोननि प्रेसिडेन्ट आदा बिथांखौ सिनायथिनो थाखाय खावलायबाय दा जोङो बुंखानाय बायदि कृषक बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायफिनबाय जोंहा दिनैहाय क'क्राझार BCAA बिसानिफ्राय मोनसे बैसागु फालिदों आरो बाहाय जोंनि बयजोंबो सिनायजानाय सिंगार बा गान खनग्राबो बिथांमोन फैदों आरो जोंनि गोदोनि फुराना मानगोनां मामोनलाय मोगथांखोर हाजोनि हिर'आ बेनोमोन सिगांनि एक्ट्रेसा ओमफ्राय आं गुन्दा गैयामोन समावहाय गुन्दाबा आं ओरैबायदि लोगो मोननाय बै जाबाय सारा जोंनिनो मानगोनां बयजोंबो मिथिजाखानाय ना मामोनलाय मामोन दे नामखौ सिनायो सारा मा लिरामोन दे आलायारन दा गासिबो आङो बांसिन लोगो जायो होनबा सोरजों गोदोनि बोरायजों सरि गोदोनि हिर'जों एसे बांसिन लोगो जायो हिर' एन्ड हिर'इनफोरजोंसो गोदानजों जाथ'वाखै आंबो गोदोनि मोनब्ला एक्ट्रेसखौ थामाम बोगौमोन आं बेबो गुन्दा जानानैसो ना मा होनो आरो साराथ' एक्ट्रेसमोन होनो हाया बियो उथिं थांबावनांगौ ना ओंखाम जाहैसै जों बाहाय सार गोदोनि मोगथांखोर हाजोनि एक्टर सार मनजिलजों जों ज' ओंखाम जानोसै ओमफ्राय सारजों दाउ बेयाथ' जायो सारा ओंखाम माबाया ए ओमफ्राय बायद' एक्ट्रेस गोदोनि मा नामलै माथो एक्ट्रेस बिमा नामा ना बिबै बेबो जागोन औ बायद' बानु औ दे सिगां माबा खानाय बायदि जायाना सार आफस'स बेखौनो आङो मोगथांखोर हाजोआव जुदि आं गुन्दा मोनोमोनब्ला आयै थामाम मोजां मोनगौमोन आङो जि साइसखामोन एक्ट्रेसानो आं मानो बोआ जानो गावहाल' बोबाय गावहा माबाबाय आं माबादि मोनदों जों बाव फैनानै मोजां मोनदों माबादि मोनदों गोदोनि एक्टरखौ नुनानै मोजां मोनदोंनो आंखौल' नोंसोर मोजां दामोन बेखौलाय बेबो बेनिनो एक्ट्रेसमोन ओमफ्राय बैखौलाय बै सारखौ आलायारनखौ बानायग्राया बेनो औ मोजाङै नायखा जाहाथे दा मोनाव नोङो सिमां नुयो बेखौ मिथिबाय ओमफ्राय मोगथांखोर हाजोनि एक्टरा बेनो आराम जादोंना दे जोंबो मोजां मोनदों फैनानै जोंखौ नायैनो जेबो होफैनो रोङासै नै खालि ओंखामल' होफैनो हाबाय बेदर लाबो ना लाबो जों खालि जाबाय थागोन नोंसोर होफैबायल' था नों मा जागोन जानो हायाबा आंनो हर दे जानो हायाबा मोगथांखोर हाजोनि बायद' हिर'इना आंनो हरनांगौ बेदरखौ जाबाय बायनो गासिबो ज' एखेखा आं दालि जायालै अमा गासिबो
होमबा जालायसै ना फैजोबखाबाय गासिबो एसे एसे जानायाव आख' फिख' जायो केमेरा खेबनो ने आयं मोना माबाखौ माबायाखै आरो नै माबाखौ जोंनो माबाल' खालामना होदों बुजियाखैनो बे माबाखौ माबा खालामनांगौनो फुराना फिसर फैदों बाहाय बेहायनो जगार खालामनानै जाखांबा माखासे आरो जोंनाव मोनखाया जानला मोनला मोजां दे चिरां जिल्लायावबो नायदोंमोन बाक्सा